आयु केसव फैदों ओइ होनदों मा खालामदोंनो मोसौ लांफैदोंलै नै जोंहा मोसौ लांफैदों मोसौ लांफैबाय दङ आरोना आङो दुब्लि बारियावनो माबायदि नुथाय खोमसिसो नुगोन नामा नायनो नै मेरला ला नुदोंना केमेराखौ बारियाव दंफैयो हाय नो खुवा नुदों दे बोरैबा माब्रै जाखोथाय खुवा नुदोंना नै माबायदि नुदों खुवा नायदों दा भिडिअ'खौ फुल नायदों कमेन्ट हरबाय आं फुल खालामनानैसो आं माबा लाइभ फैबाय आरोना माने आङो फुल खालामनानै मोननैजोंबो फुल खालामबाय आं ओमफ्राय फुल खालामनानै कमेन्ट हरनानै ओमफ्राय उनावसो फैनाय जाबाय आरो जिखुनु नै 7 मिनिट थांबाय आरोना मस्ट इन्जय आरोना बरिया जादोंथ' जाया नङा जादोंना मोजांसो नुदों आं भिडिअ'खौ नायनानै बिराद मोजां लोगोफोर जोंहा नैबे समायना नार्जारिनि भिडिअ'खौ नायनानै हो आरोना आरो सापर्ट खालामनानै होबानो जाबाय आरोखि गोसोखौ बयबो नायलायबा गोजोननाय मोनगोन आसा खालामो नोंसोरनि अननायावनो जोंबो भिउसखौ मोजाङै मोननो हागोन थारैनो भिडिअ'फोरखौ नायनानै हो आरोना स' लाइफआव इन्जय बिदिनो गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ बयनोबो गाहाम हामलायनानै बावहरबाय आरोना नै हाग्राबारि दुगैखांबाय आं दुगैनानै फैबाय र' भिडिअ'खौ लाखोमानांगौसैलै मा होनदों मोसौ लांफैदों एखे नायदों दा भिडिअ'फोरखौ जेबो नङा दे होनदों बरिया बिदिनो हगारनाङा आयै मोसौ जादोंलै र' जाबावथोंलै साला गांसो जादोंलै मोसा बावनांगौ बिसोरखौ आंहा हा मोसा होबावनांगौ बिसोरखौ आंहा औ भिडिअ' बेखौनो दामदो आरोना एबाराव मोजां खम जारला हेल' लाइक खालामदो अननानै सोरबाफोर दङब्ला लाइक होना जा जिखुनु लाइक होबानो जाबाय आरोना गोदान बोसोरनि गासैनिसिमबो ने अननानै अनसाय होननानै आसा खालामबाय जाहाथे गाज्रि साननायफोराहाय उइदाउट गोमालांगोन गोजामजों थांफागोन दा गोदान गोसोजों गासैबो बिफां लाइफांफोर बायदि सोमखोर समायना गोदान मिजिंजोंहाय गोसो खुसियै रंजा बाजा थानो हागोन आसा खालामबाय आरोना आंबो बिदिनो नोंथांमोनजोंहाय खुसियै थानो नाजागोन आरो जेरेखम बिफां बोरायाहाय बिराद दुखु खस्थ' रानस्राव सान्दुंनि बिदुं दुंनायावब्लाबो दुखु जायाखै मानोना बियो गोदान मिजिंजों गोदान बिलाइ रोदोमबोफिननो थाखाय गोसो गोरबोजों बिराद थाजिमै थांनानै दङ थिग जोंबो बिदिनो गोसो गोरबोजों गोदान मिजिं लानानै बयजोंबो गोरोबनानै थानो हास्थायो आरोना गोदान मिजिं लानानै आरो समायना रमायना गाबनि महर होनो ओमफ्राय बेसे बुरि हा मा होनदों मोसाहोबावगोन नांगौमोन बिसोरखौ औ नांगौ आंनो दे बेसि खेबसे बुरि आंना होनदों खेबसे बुरि गान खननायाबो मोजां भिउ फैदोंमोन आं दाबो बे फैगोनब्रा दाबो बिराद मोजां फैगोन आरोना ओमफ्राय मा होनदों वाइफसो लाना हगारदों वाइफाइसो आदसा मा बिफां बोराय होनदों बिफां बोराय माने बिफां बोराइ बिफां गिदिर गिदिरफोरा माने गावसोरखौ सान्दुंनि रानस्राव बोथोरावबो बिलाइया ज्रय फैबा हामगौमोन बेयावनो फैगोन आं र' आंनि वाट्सआप स्टेटासाव नै मोसौ लांफैनाया गोजा खालारनि गोजा गाब नोंनि जेरै आंनि ओरै माने एखेसोलै जोंहा नोंनि महरजों आंनि महरजों एखे बायदि मोनलां सोमज्रोज्रो ने मिलायखायो नै सोमज्रोज्रोनो आयै दाउआ नायलाय मोखां जिङावनो बिरना होबाय दिनै 40 फुरा जाबाय भिउ आंना 400 फुरा जाबाय भिउहा आंना थोर होनदों होद लाखोमानांगौसैलै भिडिअ'फोरखौ मोसौआ खालांजोब्बायलै
जोंहा मा होनो रा होनदों आदसा नै लावथि लाखादों धोर मानसिफोरखौ मोनसा मोनहोनांगौलै मोनसा मोनहोनांगौ ओइ मादै ओइ मादै ओइ मादै मोसौखौ मोनबायनो ओ मादै मादै ओइ मादै खोनायासैनदां आयै बेयाव नेट नांगोनना नांलाथाय मा होनो होनदों आरोखि कमेन्ट हरदे नों मा खालामदों सोंदोंमोन आं नोंखौ सोना होदों हेलौ हेलौ होनदों आरोना माथो गल गल बुन्दु गल जादोंलै हेल' ओइ हेल' होनदों दं गल गल जाना होदोंलै मोसौ खादों नालाय आङो जाफिनबाय ने खोनाफिनबाय दा ना आं मोसौ दोननानै थाल मोनाखै आरोना दङ मा ओंखारलांलायबाय नों ओंखारफिनबाय साला बिगुरखौ सिरिस खालामनो हाया जानाया गोरानबाबो जाखायो बिसोरो खि थांखोना माखो माखाखै ए दं ने सोना आन्दायदोंला बेखौनो दङ आदसा सोलायबाय ए ओइ होनदों आदसा औ दं खि दं गल गल जादोंमोन ना मोसौ खानायखायनो ओमफ्राय खोनाफिनबाय ने खोनाबाय दा हाय होनदों औ हाय हेल' थेंकिउ खोनायाखै खोनादों आदसा आयौ आंना मोनसे साउन्ड फुल होदों दै हैस साला डाबल भलिउम जादों औ खोनाबाय बुन्दु आदसा दे बुन्दु थेंकिउसै खोनादों मालाय ने आं गय बिगुर गोरान हा नोंसिनि मोसौ बिमा जानालै आं दासो फैदोंमोन ओरै ओहो बेयाव गैया बै दहलाजों सोरनिबा नुहुरदोंमोनलां बैजों गय बिगुरखौ जायोलै मोसौआ जोंहा आयै खोनायासै गथ'फ्रा मोजांसो मोनदोंलै बैजों गाखोदोंगोन औ ब्रा जोंना जिखुनु हरै मा खालामदों होनदों मोसौ खादों जोंहा रानि गावदां मोसौ खादोंखि मोसौ खादोंलै उफाय गैया दाबो खाखाङा मोसौखौ खाखांबाय ओरै फैसै दसे गोबाव जिरायसै आं जिरायग्रा आंनि जायगायाव आरोना नेट नांग्रा जायगायाव दसे जिरायसै एसेनो रायलायनो लुबै मा ओंख्रि नोंस्रा ओंख्रिया मा संगोनथाय लाफा दङ सेना लाइ दङ आलु दङ फुलकबि दं माखौ जानाय जागोनथाय मिथिला आरोना जोंहा मा ओंख्रि संगोनथाय खबर गैथ'आ आरोना दाहायनिखौ नोंहा मा ओंख्रि संगोन दायो
दे खिन्थादो दे। अ बुंदोनो मा ओंख्रि बुंदो। आयौ मा मानबायदों फालाय आंनावलाय र' नायना होद मा मानबायदों मा मानबायोब्रा केमेराया मानोबा मैला नुग्रा जायोलै दामानि गोदान लानांसिगोन र' दस्रा अ बुंदों ओंलै बुंदों जोंहा बोरमा एवजागौनो आंहा सानै दं ए नोंथ' मोनजाया दोनै बिस्थिबार जाबानो जाबाय जा गोथाव गोथाव जायोब्रा ना नोंस्रा मालाय आंनाव बे भिडिअ'आव माबा मोनसे बुस्थु खोन्थादोंलै सासे मानसि र' आं 1 मिनिट मोनसे बुस्थु नागिरनि थोद एमबि जोबसिगोन नामा ओहो र' थैगोनलै ओहो र' आदसा बेयाव गैया र' दे मोनसे बुस्थु मा ओंख्रि अ बुन्दु जोंहा बोरमा मा भिडिअ अ नैबावनो र' बेयावनो नायदां मोनसे बुस्थु नागिरदों आं र' बे बुस्थुखौ मानसिफ्रा होयोना बेखौ नायनो नागिरदां अ बेयाव गैयालै खम जाला अबाव मोनो बिसोरलाय बेयावनो दं बेयाव बे बुस्थुखौ मानसिफ्रा नागिरोलै आं मोनफेरानो दाबो बेखौ माथो गुजुबाय थादोंब्रा आंलाय बे साइडआव थायोमोन ना थायो बेयावबो थाया बेयावबो थाया आरोना बेयावबो थाया र' जा बेयावबो गैया गल गल जाबाय बन्दु आदसा र' ओरैबा गल गल जायो खम जाला नै बिदिबा गल गल जायो भिडिअ लाबा ने ओमफ्रायो माबा ओमफ्राय फेसखौ खोबथेबा नै बिदि भिडिअ लायाबा गल गला गैयो आरोना गोमालाङो वाइफाइ मालाय ओंखारलांबासो होनदों वाइफाइ मालि ओंखारलांबायसो आयौ डाटा अन खालामदो होमबा बे मोनसेजों आंनासो गल गल जादों बन्दुआ बिदिसो आंनिखौसो नंदों आं मिथिबायना आदसा आंनियावसो गल गल जाबाय नंदोंलै आं आंनिखौ लानांबाय बुन्दु अ दे खम जाला आंनासो गल गल जादों ओंखायनो नायदों आं र' आं नायफिननि अबाव मोनोथाय मानसिफ्रा ना सार्चआवसो मोनो आदसा र' नायनि आं ओइ माबा जोंहा नै सोरबा आंनि मेथाइखौ सोरबा दामदों बन्द' खालामब्रबबायलै नै आंनि मेथाइखौ सोरबा दामदों बारनाय गामियाव मा नागिरदों
हाव दामब्लें बुखो हा नुहुरालै नै नोंखौ नुहुरा वाव इदिखा गथ'फोरखौ बारा लाजायालै ओमफ्राय माथो रावबो सिख्लाफोर फैयारा बुन्दु गैया गैया नों फसायनायानो गैया फैया रावबो माथो खालामबावनो नों फसाय आंनिखौ लानांबाय माखौ होनदों सं दामदों आंनि बे मेथाइखौ आंनिखौ आरो होनदों औ अ होनदों नोंनि दिङाखौ जावबोगोन जेबोला बे मेथाइखौ दामदोंमोन दानि माइकआव पिकनिक जाग्राफ्रा खोनादों आरो आं सार्च खालामबा फैलाबायो नालाय ओंखायनो दामदों सोरबा सोरबा नों ओंख्रि संदों ना मादों मा खालामदों नोङो मिनिबाय सोर सोर दंलै जोंनाव सोर सोर दं कमेन्ट हराबा नुवा मानसिखौनो अ आदसा नों मोननैजोंबो थांनांगौ दङ आरोखि थारमानि अ मोननैजोंबो दं आरोना दे थेंकिउसै मोनसे वाइफाइ मोनसे अन मोननैजोंबो आयु मालाय दे थेंकिउसैलै हाब मासि मोजांलै मिनिबाय माखौ मिनिखो दे आं मिनिफ्लाङोलै माखौबा मिनिदों सानो आं आंना गल गल नङा ने होमबालाय आदसा र' आङो र' दे बिनानावखौ भिडिअ कल नायहरनो थिनहरदों बिमाया हा आदसा दे नाहरदो नाहरदो नाहर मोन थोआ होनदों थोआथ' आरो मोनसेल' थोआ र' आं नायफिनो दे नैबे बुस्थुखौ मोनाखै आङो मानसिफ्रा बेयाव उल्था हमानो ए बेस्थ' खोमा बेस्थ'बा हमनाय नङा ना बेस्थ'बा हरनो नांला आरोखि बेखौनो चार्ज होदोंदां औ नंगौ चार्ज होदों खोमा गुवाहाटि सहैबाय बिसोर ए साबेसे थांखो साबेसे थांखो गुवाहाटि सहैबाय बिसोर दा चार्ज होदों गाबोन नेट एगजाम दं अ दे नेक्स्ट एगजाम दं दिनै 1 थारिख 2 3 थाब मा फैखो इन्सटाग्रामाव गाबोन नेट आदसा नैबे बुस्थुआनो गोमागासिनो आंना बिराद माबा माबि गेम फैलाबायो लाइभआव नोंसोरबो नुबावोसो बेफोर गेमखौनो जारलाथारलै मा ओंखारोथाय ओमफ्राय मा होनदों साथाम आरो ट्रेनाव मेरला लोगो मोनदोंनो ट्रेनावलाय मेरला गाखोखायो गुवाहाटियावलाय माथो ओमफ्राय हाय होनदों आयै थेंकिउ आदसा थेंकिउ जोंथि थेंकिउ स' माच वेलकाम जोंथि सना गोजोननाय थाबाय
आरो मा बुङो मा खालामदों थब्ल' नै आङो जिरायनानै दं। आइयो नों दासो फैदों आरोना होमबालाय दे ओमफ्राय नै आङो दङ आरोना दायो मा खालामदों बन्दु दिङा होनदों दङ नै आंबो बन्दु दं ओरैनो जिरायनानै नों माब्रै दं खबर सबर मोजां थेंकिउ जों थिसननानै लाबोहरदों कि थेंकिउ स' माच कि गोजोननाय थाबाय आङो नोंनि थाखाय फेस देखायसै खनसे हेपि निउ इयारनि ओइद थोद उल्थासो जादों माथो नै आं ओरै थफियाव हमबाय जि नुग्रा जाबायलै डिसप्लेया दहाय हा नांबोदोंदां फ्रन्ट केमेराया नुबायना नुदों नुवाखैथाय आयौ थब्ल' होनदों औ खावब्ला फैबाय आरोना आंबो नायनो लुबैनानै आधा घन्टा थांबाय नै माला बायनो ओमफ्राय आधा घन्टा जाबाय आरोना आधा घन्टा बेयावहाय माबा देखायदोंलै र' मा बुस्थु होनो बेखौ फैयाब्रा बे बुस्थुआनो साला जाया र' खामानि मावग्रोनि आं दे थाथ' थब्ल' दे मावबानो जाबाय ओमफ्राय दोननांगौ ना मानांगौ दोनसै नामा आङो थाथ'नांगौ ना नेनांगौ नेनांगौबा नेनोसै आं दे नेनांगौबा नेनोसै आं आरो दोनसैबा दोनसै आं दे गोदैखौ लाबोबावाखै आदसा बिदि गाबो आरोना बेसेबां लायो बेखौ 600 बेसेबां लाया साराय सारिस' नोंबो बायनो आंनालाय गोजां बोथोर बारखाबाय आदसा खोमाया नायदो फेरखें आयौ माथो खोमा गुदुं जालायबावसो आंना गुदुं जाबाय मोना थांनो नागिरबाय बहाय थांनो दं थांलै जोंनाव दे मोसौ होदां बहा गायखेना बन्द होदों आदै अबाव मा आंहा ओंखाम मोनजायबावसैसो थाबथादों जानांगौ ने सोला गैखाया आरोना होनदों कल फैदों र' रायज्लायहरबानो जाबायना आं दिनैबो भिडिअ खालामनो मोनासै आरोना मबाइल गैयिनि थाखायनो नालाय मोनायावथ' जाया भिडिअआ सानावसो खालामनांगौ जायो आयु जोंहा एखे मा होनदों आं गोबाव जागोन थब्ल' खामानि मावग्रोना ओंखारबाय खामानि मावग्रोना ओंखारबाय आं दे होनदों आंबो दोनसै होनबा दे खालामसै दे आं होमबालाय दोनसै दे आंबो ओमफ्राय आं गोबाव जागोन थब्ल' खामानि
मावग्रोना ओंखारबाय आं दे औ दे आंबो दोनसै आरोना बिदिनो 1 मिनिट थानानै दोनसै आं दे होमबालाय बाय लाहरलाय दे बाय लाहरदो आरोना जिखुनु थाग थिग आधा घन्टा 5 मिनिट जानायनि दे होमबालाय बायथ'सै औ दे थेंक इउसै गोजोननाय थाबाय रोजा साबायखरसै गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो गोदान बोसोराव गोदान गोसो गोदान मिजिंजों गोरबोनिफ्राय आंनिफ्रायबो नोंनिसिम अननाय दङमोन बिथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय रोजा साबायखरसै आरो बिदिनो अराय सम लोगो मोनगोन आङो 35 खालामनानै दोनसै आरोना एबार थांबाय दे औ दे बाय आंबो बाय फुरा थेंक इउ बाय